खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बिटिआर सरकारजों खुंजानाय बड'लेण्ड वाइल्ड लाइफ कनफारेन्स हाबाफारिया दिनै थामथि सानाव आगान होबाय। थांनाय 16 फेब्रुवारिनिफ्राय मानास नेशनेल पार्क साखाथिनि बासबारि ओनसोलाव बायदि बायदि मेहेरगोनां समायना रमायना हाबाफारिजों बिटिआर सरकारा खुंनाय बड'लेण्ड वाइल्ड लाइफ कनफारेन्सआ दिनै थामथि सानाव आगान होबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि मुंदांखा रिसार्च खालामग्रा सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनिबो रिसार्च खालामग्रा सुबुंफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव बे हाबाफारियाव आसामनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर', बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोर आरो बिटिआर ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलनि गोबां फरायसाजों लोगोसे बिटिआरनि गोबां फोरोंगिरिफोराबो रंजा बाजायै बे हाबाफारियाव बाहागो लायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर सरकारजों खुंजानाय बे बड'लेण्ड वाइल्ड लाइफ कनफारेन्स हाबाफारियाव बर'नि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि सुदेमसना रामसियारिजों लोगोसे मुंदांखा फावखुंग्रि जेनिफार दैमारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बुहुमनाङै मोनथिगौ मानास हाग्रामा बुहुमनाङै मोनथिगौ मानास हाग्रामा मुहि होदों बयखौबो बेनि हायनाया रुजुजाया रावजोंबो दुइसिन नङा रावनिबो बुहुमनि साबसिन मानास हाग्रामा दाउ जुनार दंफां लाइफां ओंखायनो रैखाथि होनांगौ बिखौ जोंनि सिनायथि मानास हाग्रामा मानास मानास बेनो जोंनि मानास समायना सोमखोर हायना क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।